जों साइमानो 12 तारिखआव चिनि TISF नि हयते जों बन्द दाखंमानि रोड ब्लक दाखंमानि रेलवे ब्लक दाखंमानि आवन परे आबनि सारिगो कायसा मेसेज हाइमानि चिनि स्टेट गभर्नमेंट नि हयते जे जे आगिनि आहाय तंमानि न अमा हायके न उंनाय किन्तु हाइपानो चिनि बररक चिनि तिप्रासारक जे प्रोटेस्ट खायनो रक अमनो क्लियारिं सुयाखौ अमनो क्लियरिफिकेशन खायनान बागै जों तिनि प्रेस मिट दिंमोन जों साइमानो चिनि स्टेट गभर्नमेंट हयते अ डिक्लेरेशन दिजाखा जे आगिनि आहायके नंनाय हिनि हाइपानो जोंबो सावो जे जोंबो क्लियर जाखौ बरक तामो साया आबन बागै जों बंनो आपिल खायनाय बरक जाते गेजेट नोटिफिकेशन दति रिथुं आबुनि यागुलो बरक क्लियरिफिकेशन खायतुं कारण आमो बेलेनो चिकन सासाके बरक साइदिमानि आसे क्लाइसा साके जों TISF रक आमनो बुजिमाया खबा गसिना हायाको ते आबुनि यागुलो जों जारा एग्जाम रिनाय तिनि नुखा CBSE बोर्ड जतन बांला क्वेश्चन ना हायका हाइपानो जतन रोमान स्क्रिप्ट न सैमाका बेलायनो चिनि TISF नि बा चिनि जे TISF ते चिनि लुकरक जे प्रोटेस्ट खायमानि आमनि न फलमो ते जों नायना थाका हंकाय जों ताबुक चिनि इंडिया नि सिचुएशन जुदि नायना थाका हंकाय जों चिनि इंडिया देशो जतनि सोलाय बरक गोबांगो जों गनि जाबो हाइपानो बेलायनो लासिमा सिंजाकक जों चिनि एडुकेशन सिस्टेमो चिनि एडुकेशन पॉलिसीओ जों ताबुक पूरा वर्ल्ड जों 155 नंबर किन्तु बरको खाय चिनि 1 नंबर क्लायो जों बेलायनो लासिमानि सिंजाकक चिनि पाकिस्तान जे इंडिया नि बरक आबनो दुश्मन हिनि बा चिनि शत्रु हिनि जों मानियो बरक से चिनि सोलाय साखाव एडुकेशन सिस्टेमो सगैजाक 2-3 बছর सिगां आनी कखामनो जे जों अ जे चिनि एडुकेशन सिस्टेम न जों तेक्सा डेभलप खायना दरकार एडुकेशन सिस्टेम जों ओनली चिनि इंडिया नि जे GDP ओ जों 2.9% सिमसो जों खर्च खायो जों जुदि नायना थाका हंकाय चिन सोलाय जे नाइबरिंग कान्ट्री तमनि भूटान रक नेपाल रक चाइना बरक जतन चिन सोलाय अनेक एडभान्स बा गिलाखाय रां खर्च खाय परिनानि बागै जों परिनानि बागै जुदि तेक्सा खर्च खायका हंकाय खर्चनि कखाय सामानि कारण खामोसे जे जों ताबु जतन साइतंग क्वेश्चन पेपर साबंनानि कक बय साबंनानि कक आमन बागै मासाव बय तेक्सा रां सोबाय बय तेक्सा इंग्लिश बाय बा रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतुं चिनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय प्रिंट खायतुं जों जे जागाव जों डेभलप इंडिया बा डेभलपिंग खायना हिनि जों आसोखाय अमनो खलाय दंगो बा अमनो जों कक साइतंग हंकाय चिनि जे तेकिसानि बागै चिन परासुनाबो नजर दिथुं चिनि परासुना खायतेनबो नजर दिथुं कारण जों तिनि गोबांमा त्रिपुरानि स्कुल लगो जों बेरायखाय हंकाय नुगो आजागा सोदै नक करै दै नोंजांनाय करै आचुंनाय बेन्च करै फेन करै कारेन्ट काहामखाय करै जों गोबांमा स्कुल लगो थांका ठीक आसे सोला रक्त सोदैनानि बागै मेनेज खायसिमानो किन्तु हाइपानो बुरि बररकनि बागै सोदै नक करै इंगै सोदै जांनो जे बरक जागाखै दै नोंजांनानि बागै फिल्टार अनेक जेगन जाक जेटा स्टुडेन्टनि केपासिटी बाय आमो इंया अमा हाइकेनो जों स्टेट गभर्नमेंट नो सानमो जोङो बरक जतन क्लियरिफिकेशन दिथुं रोमान स्क्रिप्ट नीति जोंनो गेजेट नोटिफिकेशन पाब्लिक नो फुंनांथुं जोंनो फुंनांथुं कारण बंनि आबु हुबाय सिमिन सामा बाय अमक प्रॉब्लम सॉल्व याखौ हिनि जों खाखायो जों गेजेट नोटिफिकेशन रिवै पाब्लिक नो ताई जे चिनि TISF नो जे जे प्रोटेस्ट खायमानि बंग जतन क्लियरिफिकेशन दिथुं बरक साका जों बंनो वेलकाम खायो बंनो हामबाय जानगो किन्तु जे ऑफिशियल सिस्टम तमनि जे ऑफिशियल प्रोसेस तमनि अमबाय बरक कंप्लीट खायनानि निथुं नरक नि तामो कोर डिमांड तमनि तामो मानखा ते सेलिब्रेशन तामने बाय खायजाखा चिनि डिमांड तो अमनो तमनि चिनि डिमांड अमनो तमनि जते रोमान स्क्रिप्ट बाय TBSE एग्जाम रको मा सैतुं TBSE एग्जाम जों सैनानि स्टूडेंट रक जाते बांला बाय जे नर नुखना चिनि अ जागाव जों TBSE ऑफिसो थांका आफरो पुलाखाय बांला बाय मा सैनाय हिनसाव नेक्स्ट टाइम बतेसे इंग्लिश बायबो बांला बायबो सैमाननाय हिनसामानि आबनि यागलो बतेसे बांला बाय सैनाय हिनसाव आबनि बागैनो जों चिन ऑफिशियल प्रोसेस बहुत कागज जमा रिखा मेमोरेंडम रिखा एप्लीकेशन रिखा माने ऑफिशियल प्रोसेस थे जों बेलेनो थाङै नाके किन्तु हाइपानो जों नुखा जे ऑफिशियल प्रोसेस रिमानि बिसिङावफानो ब मानियांगै जों लाहार कासुनानि बागै जों बाय दंखा लाहार कासुयै जों अरो सारिगो नुखा चिनि अजे चिनि TISF नि बररक लामा कासुमान TISF रक लगे दिखा गोबांमा सिविल सोसाइटिस रक लग लिमानि यागुलो आफरो सारिगो कायसा प्रेस मिट खायका बरक स्टेट गभर्नमेंट रक जे आगिना हायगोनो थांसिनाय
hingga bo aro clear ke saya ko agin haske tam thangsinai omo ki permanent nengnai nagi sudu khonan bagi dengnai na o year ni bagi dengnai na phainai je bisi tongmane amon bagi nengnai जों amoni clarification sano যাতে বরং গেজেট নোটিফিকেশন দিথুং তে চিনি যত লুকুরনো সাইমান নিথুং বরং তাম নাই আমা হাইকাই বরং বখাও পাবলিক नि বখাও মিটিং मा ता तमथुं ते सेलिब्रेशन नि कखं कांगाय सेलिब्रेशन केबो खायगो सेलिब्रेशन आंनो माने जों टीआईएसएम नङि जोंनो स्टेप नाहारि अमनो बन्द रिंमानि सेलिब्रेशन खायगांगे जों मखायगामो बाजार फुटे दिखाम गति बागै चालायखाम हायबानो जों तो सेलिब्रेशन खायगो बोरि बरक चिनि आम बरक संरक बरक नगनि आसक अंकरिया नगरन तंगलायजाव थांलायगा किजा बरक खबर न खोनाबाय बरक किजा एक्साइटमेन्ट दं मोसालायगा आसनो किन्तु अल त्रिपुरा मो एक्साइटमेन्ट बा सेलिब्रेशन हिनि जों बालाया हुकम 12টার বর্ণিত সিকার ত্রিপুরা প্রদেশ বিজেপিনি মুখ্য প্রবক্তা শাখা কাশি প্রেস মিট ও যে রোমান স্ক্রিপ্ট ফর কগ্রক যে মুভমেন্ট অমুক কাইসা পার্টিকুলার কোনো পলিটিক্যাল পার্টিনি উইংস স্টুডেন্ট অর্গানাইজেশন से अब डिमांड खाइबने ओंखाय आव कि पब्लिक डिमांड नाकि कोनो पार्टिकुलर कैसा पॉलिटिकल पार्टीनि उइंग स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन न टाम सानाम सम नरक जतन साइमानो तिसिन लुग्रबो साइमानो त्रिपुरा मथा त्रिपुरा सारनि मानथाइनि बागैनो फाइट खाइतो त्रिपुरा सारनि मानथाइनि बागैनो फाइट खाइतो आबन बागै चिनि गोबां उइंस दङ त्रिपुरा मथानि चिनि त्रिपुरा मथानि बुरि बदल दङ त्रिपुरा मथानि टीएफ दङ त्रिपुरा मथानि वाईटीएफ दङ जोंखाय रोंसोरोंनाय दङ बदल माने जोंनो रोंसोरोंनाय दंनि जुदि कोनो जोंजाल दङ हांगा बंनि कोनो प्रब्लेम दङ आमनो नायकानिखाय आमनो बाहायखाय ओवरकाम खायमान आमन बागै जोंनो दायित्व जाखा ब जुदि साका हांगा आमो बिनि बागै पॉलिटिकल बिनि बागै इंगि माना चिन बागै पॉलिटिकल जा चिन बागै चिन बरक नि मानथाय चिनि त्रिपुरा सा बरक नि रोंसोरोंनानि मानथाय आमन बागै जों फाइट खाय आमन सलाय साका मनो नुखना खुवाय आमचायो चिनि बरक दशरथ देव मेमोरियल कलेज अफ बुजांमानि बंनो कुनु खाया जों टीआईएसआव थाङो बुजाका बुजाय बंनो पुलिस केस रिका बरनो साकाबो खोनाया जों लामा कासुमान यागलसे आफ्रोसे बरक एरेस्ट खायो जेफोरो जों गभर्नमेन्ट नो प्रेसार दिखा आफ्रोसे बरक एरेस्ट खायो बरक साइमान ना बंबागे पॉलिटिकल ना चिन बागे पॉलिटिकल चिन बागे चिन त्रिपुरा सानि मानथाइनि बागे जों फाइट खायो आ जागा तो केबो जों तंतौ जागै हिमदि पिकनिक चालायगोन ना ताक तो पिकनिक सीजन पिकनिक चालायना जों पिकनिक जानायनि थाङिया केबो हिमदि खिचड़ी सं चालायगोन दल खातिनि हिमतो आन्दो केबो थाङिया जतनो जानजान सामुं खिबै इम्पोर्टेन्ट सामुं खिबै गोबां मा त्रिपुरा सा बरक आदिनो लाइलिया पुलिस चाकरि खायनाय थुं फौजी खायनाय थुं बरक सिरिसे आदिनो अफिसर को थांलिया अमो तामबा जों अरो कोनो पॉलिटिकल फायदन बागै अमो जत मिलिविनो चिनि टीआईएसएफ रो या प्रिसेका आमने लोकेशन लगे दिखा टीएसएफ ते सिविल सोसाइटी जत मिलिन अम चिन्ति पर्सन बागै फाइट करी और कोनो पॉलिटिकल एजेंडा करी अच्छा नाउनि नक तो गैजेट नोटिफिकेशन छि खाया नक तो सगां सामाने कोनो राइटिंग एरिया सासि रूट ब्लक खायमानि रसायानि सावने नाउ जेतु सरकारबो गैजेट नोटिफिकेशन दिखाया बुखो बासिमि प्रेस मिट छाव माइसु न मा रसाखि कता मगा हते रसा न कागज सगां सामाने न माने चिनि टीआईएसएफ नि फानो गासे कमिटि चिन सामजां माने रोमान स्क्रिप्ट मुभमेन्ट नि बागै सो जों कमिटि नि डिसिजन मा खानाय आबोनो यागुलो जों चिनि जे लुकुरक त्रिपुरा बासिरक जे हामिया साया बा जारा आसे प्रब्लेमो गलायखा अ लामा किसा कासमानि बागै ते चिनि फाइनाय सालो चिनि बोर्ड एग्जाम मतो जों थिंना एकदम स्ट्रिक्ट खायनो खायनाय हिंतमोन किन्तु जेफोर नुजागै तंखा चिनि मकल बसखां नुखा गोबां रुगिरक एकदम सिरियास जों जतन कग्रिमा मतन केबो चिन्ति पारसल लारिलिया किन्तु बं बागे प्रब्लेम थाका गोबां बरकनि आफुरो फ्लाइट नि टिकेट तमनि बरो कैंसिल होनखा जों गभर्नमेन्ट नो रेसपेक्ट रिवै ते चिनि कमिटि नि कगनो जों रेसपेक्ट रिवै जों एटलिस्ट बंनो किजा टाइम दिखा बरो बसाव टाइम किजा रिगादि जों अमनो मैनेज खायने हिनि चिन जेहेतु चिन ऑनरेबल सीएम चिन बुबाग्रा बेकक सायो अमर कक साका जों आमन बागे नमन र साका किन्तु जों जुदि गेजेट नोटिफिकेशन माया हंखाय जों जबा अंखरनाय तेसा जों रेडी दङ ताकफोर ताम दङ जे इनडेफिनिट स्ट्राइक नि मिनिं तो ग्रिन हंथांखा आबन बागे तो पब्लिक अ साइट दङ जे जिरुनि सिमि जें माने जिरुनि पाइ दंखा इनडेफिनिट स्ट्राइक माने तामबा जों तिनि सालसा स्ट्राइक खारिका खाना र साका आमया बोले जे मा एसा स्ट्राइक चलि दङ ए आबन तो साजा रसा किब गाहंका बा जे मा एसा चलि दङ बोलते सोशल मीडिया अ साजा दंखा जिरुनि सिमि जें माने जिरुनि पाइ रखा डिफरेंट स्ट्राइक को मिनिं से अमो कोनो जिरो या तिनि जे सीबीएसई एग्जाम जे इंग्लिश बा रोमान बाय सिका आमो तो नरं नायदि टीबीएससी परीक्षा पुरो रोमान बाय मा देमा सैमा मा सै आफरो नक सादिदा सनो आफरो जुदि बर मा सैया हंका स्टुडेन्ट मा सैया जों गसिनाय जों नंथानि माप साननाय आफरो जुदि मा सैया आफरो सादि
nok nas na ko Tapos sa kalayo, Roman script, Bengal script, poriman simani kok borok tinis halsa niya, agi ni simino Roman te Bengal kunipan poriwu shui paimani. So ketal kun achievement to nugya, omon public ni call ne ko public ni education ta. total achievement nu gya hini amo sakai to bul karon tang hinma naidi जों जेफोर त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन थांगा डाइरेक्टर जेफोर बार बार कक साका बनो कयमुंब्ला याफारका आफोर ब सामानि पुइला बेंगली में मासिने आबन बागैसे जों कयमुंब्ला याफार माने तापर ब लास्टली एग्रिंग माने बांग्ला उसिने इंग्लिश उसिने हिने हाइपानो बतैसा लास्ट सते बिनि बयान पाल्दो देखना बांग्ला बाइन मासिने हंगाय ताबु जुदि जों सबा खाय हंगाय ताबु जुदि जों लाहार कासु हंगाय तिनि केबो अर चिनि रोमांस के मासिक रकम अमतो चिन अचिभमेन्ट जोंमतो इ हिनमाया अमतो चिन प्र्याक्टिकल ब्ले एग्जाम फुरु जत कामियाम चयन एग्जाम रिनाय तंगान नर बंनो सोंदि मारिया हंगाय आपुर जों सादि आपुर जों सावनो 0 थामानो 0 नायगा Tapos jora simani jora tei government ibu khakti Bangla bani mas sinai hine omhai kasih pun notification kerikon. Ingke so Bangla bani mas sikaman omhai te pun kogya. borok त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि Board of secondary education no tapos jora kasih pun notification kerikon je Bangla bani mas sinai English bani mas siya. So aje kok samnam to barbali si. Ingke awan bani saja guje jirun simi cengmane jirun payo hunai. आज बारबालि जरा हिनि सानाय रक बा जरा बारबालि हिनि वानसुक तंनाय रक बं बागा क कायसन सानामु जंगन त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन नि बं थानि सिया स्टेट गभर्नमेन्ट नि आन्डार सामु चलि जुदि बरक जुदि छायकाय जों जुदि चबा नखर जाहांगाय तिनामन खायकामु तिनि चिनि गोबांमा साखाय सादाते ताबा आगुलि रग चिनि गोबांमा त्रिपुरा सार सातक पितक खायजागि दं आमो कि बरक सैसि देखायबा जों नंमा सातकनाय हिनि बरबो तामो खायजि फुनुगै दंले खाय फुनुगै फानसे जों त्रिपुरासार कोन खायमिया आमो तामोबा आमो चिनि जों त्रिपुरासा आगुलि जरा त्रिपुरासा गोबांमन दं किन्तु त्रिपुरासा जों थानजागरि केबो बुजागै दंखा केबो कोन खायजागै दंखा हायनो साइटिखै नाय सिमिन हिमि थां जों जुदि आ जागा थाङै बजाका हांगाय जों जुदि थानजागा बजाका हांगाय बरबो कोन खायमंला ओंगामो कारण चिनि आगुलिबो आगिनि सिमि जों मनुगै हायका आं आगुलिन तरो आगुलियो त्रिपुरासार अनेक थानजा दंमानि आगुलियो त्रिपुरासार अनेक रेसपेक्ट दंमोन किन्तु थानाय बिसि कयेक बिसि रमै अमाहाय किसा चेन्जेस नुखा हायबन ताकतेसा अमनो सेटल खायनानि चेष्टा खायदों Tini TBC ni jeda tini CBC ni exam nukja kha makato school khoksa student brui. Bojepur exam rane thanga bojepur saka ang Bengal script by comfortia ang Roman besine hampuro khoksa teacher bunno kasuka nang Bangla boy namas ne bishe dihetu nang Bangla medium ni. Inge wafro question paper pori me ne ke issue to puro bo khoksa teacher na samka. Bisa khana mane pia ba school ni hoite English by ne Roman ko Bengali be pori kharnai om hai teacher provide khajaliya. O pati mung o kok sida mung tung kubui ung tok hangka ke norok dia esen berkati bom hayap lisanai जों अमनि बागै आगेबो साजाक दङ जुदि एग्जाम सेन्टार बांला बाय तो ताकला दिसिने कारण आसे फाटसाकै आसे गोबांमा क्वेश्चन पेपर इंग्लिश बाय रोमान्स के सापुनानै आसे माने कलाय जों बो एग्रि खायना का ठीक आसे ताकलान बागै बांला बायफान दिसि दं किन्तु आजान टीचार रक बंनो हेल्प खायनानि कक जुदि बर हेल्प खालिया खाया हंकाय बा नंग कोनो एग्जाम रक नंग नि रिथानि प्रॉब्लेम का हंकाय जों साजाक दङ सिनि टीआईएसएफ नि पेज दङ फेसबुक आ जागा नरक नंग नि एड्रेस नंग नि नम्बर के सेन्ड कर हदि जुदि कुबि नंग का हंकाय जों बंनि बागै एक्शन लानो कारण तांग हिनबा चिनि राइट टू एडुकेशन चिनि इंडिया नि आइन नि अंडर सिखलायो राइट टू एडुकेशन अंडर ताम क्लाम तो साइमन नांगन ब शिक्षक तुति जुदि आन्ति खायगा गाम बेलेना साया जों अमनि जों दरकार नाका फाइनान्स हाल थाङो जों बबाय अमनो क्वेश्चन क्वारी खायनाय जों तिनि एग्जाम हिनै एग्जाम हलो हाममानि आउटसाइडर रक साया जों आबन बागै जों तिनि कोनो स्टेप ना हालिया जों फाइनान्स हाल दरकार नाका जों बबाय थाङो मालायनाय स्कुलाव थाङो मालायनाय बिसि चाल जाबले गानाव नाम तो आसराय रमान बायना आंसर खायनाय मेने फेबा स्कुल टीचर बायना बसाता खनो रमान बाया बांला बायना आंसर खाय हयतोबा ब जे टीचर तमने ब साइमिया ना जे रुल्स पाल्टो जाकरि थांमाने हयतोबा ब आमनि ब कासे शिक्षक शिक्षिका आंनि फानो आमो बागै एवेयर याना ब साइमान दरकार ब साइमान तो जों साइमिया आंगे जों थाङो साइमान निबानो आसल दिन रमे जे रोमान स्किम नि सभा बतानि साइमाय आंनाय ब साइमिया आबन ताम बागै साइमिया आम बस साइमान आम तो जों साइमिया जों थाङो बनो सोंनाय ता आबन नों ताङो साइमिया जों बनो सों जो स्टुडेन्ट की बबिन प्रॉब्लम नङै तङै बकि एग्जाम बरिया न फाया नांसना ते जा एग्जाम रिन तां हाइनसा नों एग्जाम तो मास मारि नै एग्जाम आबन बागैन थाखाय एग्जाम जुदि मारिया खाय आरो
টিচাर बाय साय जुदि याके सुनो सादि कस्ट खाय जों किसा लेट के सगियानो दरकार नांखाय 1 घन्टा 2 घन्टा फोन लेमना हायपनो जों थाङै सगिनाय सिनि तो अथॉरिटी सिनि दायित्व दङ जों बावनो एग्जाम रिनानै जों थाङै सगै बावनो खायरिनाय जों दा गभर्नमेन्टनि गेजेट नटिफिकेसन बिसोर तीन जरति नासिनो जों आबन बागै जों कक सालाय दङ आं अलरेडि चिनि ताबुक जे मिनिस्टारनि परे एडुकेशन मिनिस्टारनि परे जे सेक्रेटारि दंमाने बबाय थाङै मालायखा आमन बागैनो जों डेभलप खायनान बागै माने अ जे कक बरक साबजेक्ट न डेभलप खायनान बागै अमनो बयबो जाते इंलिश बाय साबक दं जाते चिनि क्वेश्चन पेपर बाय इंलिश बाय थं आमन बागैनो जों ट्राई खाय दङ ते गेजेट नटिफिकेशन नि बागैबो जों गभर्नमेन्ट को ताबुक नंग तरफ हयत आपिल खायखा बरक बाय जोंते सालायनाय बरक जुदि याखाय जों चिनि सामुं खायना बरक बं सामुं खायथों थांनाय बारफोरनि स्ट्राइकआव आबोथ' स्ट्रक आरो तो एनाफ पार्टिसिपेट खायखा पुला अल ओवर त्रिपुरायाव जों नायना थाखांखा चिनि थानि फटोस दङ যত स्कूल कलेज नि स्टूडेंट फाय बेलेगेन हामबाय हायमान बागै कारण बरबो बुजिखा जाव सबा तामनि बागै इम्पोर्टेंट चिनि आमानि कगनो बानस्रि नांगन बागै चिनि आमानि कगनो सैनानि बागै अ सबा आमन बागै बेलेगे हामबाय सो जों जे नुंमानि जतनो काम करनखाय न पालाय लेखा ते स्टूडेंट्स नो बेलेगेन हामबाय जों लगै नरगनि नेक्स्ट स्टेप तामंनाय जों नेक्स्ट स्टेप आमनो जों दाबो कक बरक साबजेक्ट नते चिनि ऑफिशियल्स बाबे जों बोसोर डेभलप खायमान जों आमन ट्राई खाय दङ जों आमन बागै न जसे दति दति मानसा जों आमनो चिनि पार्टी नखररक चिनि सिजां नुजारबे जों कक साय दङ ते जों रिसार्च खायमाने यागुलम सायमाका जे ताङै जों फाटजाखै रसायरिका कारण चिनि त्रिपुरा सारंनि बिसिङाव कौमा आगि मन्त्री मिनिस्टार रक थांजाक दङ आबुनि यागुलो आरो कबुमा एसेम्बलियाव तंनाय बरक दङ बरकनि खुक्तिबो जों सायमाका जे मिनिस्टार कोनो स्टेटमेन्ट निखा हंखाय आम अटोमेटिकली न काम स्टार्टिं थानानै सुरुं थांगोन आम तो हिनि जों सायमानका आबन बागै न जोङो चिनि पाब्लिक नि दुख कष्ट रनो नुगै ते चिनि त्रिपुरानि जे अमरनो नुगै सिचुएशन रनो नुगै न जोङो बन्दन रसाव जोंबो आसो फाटजाखाय एखाय तो जों आफोर लगे लगे नंनो प्रेस मिट खारि कामो जों ज तो किसु जाचाय खायसे तिनि नंग बसखां हाय जों आसो जरते जोंबो हारमानि मानिया जों TSF